फंबायफोरनि लक्ष्य राखि आंनि गोबाव समनिफ्रायनो बिपिएफनि इयान दङमोन नाथाय खैराबारियाव जेरैबायदि जौगानाय जानांगौ बेबायदि जौगानाय हाबाफारिफोरखौ बिथांमोना लायाखैमोन नङै बाङै खोथा बुंनानै बायदिसिना नाङै बाथ्राफोरखौ साननानै बुंनानै बिथांमोना समखौ बारहोबाय नाथाय दिनैनि समाव जों नायदों जे 40टा समष्टियावबो माखासे जौगानायनि हाबाफारिफोरा जाबाय खैराबारि समष्टियाव सुजित नार्जारी गिबि मुंख्लं बिथांनि मुङाव 1 कोटिनि अडिटोरियाम अलरेडि हरनाय जाबाय खैराबारियाव टाउनशिप अलरेडि जोंहा मिउनिसिपालिटिनि बे डिक्लेयार खालामनाय जाबाय आरो बिनि अफिस लुनायनि बाथ्राखौबो बुंदों লগতে এটা কথা যে ইয়াত যেটো আইবি আছিলে এই আইবিটো জৰাজীৰ্ণ অৱস্থাত হৈ আছে এই কাৰণে খৈৰাবাৰী আইবিটো বহুত পুৰণি আইবি গতিকে খৈৰাবাৰী আইবিটো নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণেও 1.5 কোটি টকা দিয়া হ'ব যাতে ভাল আইবি এটা নিৰ্মাণ কৰিব পৰা যায় গতিকে ইতিমধ্যে প্ৰায় 5 কোটি টকা মই আজি ঘোষণা কৰিলো ভাল হৈছে না বেয়া হৈছে ৰাইজ দৰকাৰ আছিল নে নাছিল দৰকাৰ আছিল নে নাছিল আছিল আচ্ছা মই হে কৈছো আপোনালোকেতো মোক কোৱা নাই মই নিজে কৈছো আপোনালোকক তো আগতে এপ্লিকেশন দি কামবিলাক হোৱা নাছিলে আমাৰ চৰকাৰত এপ্লিকেশন নিদিয়াকৈ কাম হৈ আছে এপ্লিকেশন লাচিনিও খামানি জায়গা ছিল দङ दा नंखायनो गोलाव बाथ्राखौनो सानाखै फैबाय थानाय बिसायख'थियाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेरैबायदि बड'लेण्डनि गोरोबथा बिटिआर गोरोबथा जालांबाय दिनै शान्ति फैबाय बयबो हारि माहारि लोब दिनै जों ओंखारदों मोजां मोनसे समाज दानो मोजां मोनसे जौगानाय ओनसोल दानो थाखाय बेवहाय जाहाथे खैराबारिया फासयनानै थाया दा नंखायनो फैगौ बिसायख'थियाव जोंनि जाय बिजाथि जागोन सोरबा सासे मोजां मानसियानो बिजाथि जागोन जायानो जाया मानो जोंनि माहारिनि रायजो राजाफ्राबो खौसे जानानै बिपिएफनि नङै बाङै खोथाफोरखौ खोनासङा जासे जाहाथे इउपिपिएलनिनो सासे मोजां बिजाथि देरहाहोनो हायो बेखौ नोंथांमोना खौसे जानानै खामानि मावनांगोन हागोन ना हाया रायजोफोर हागोन ना हाया हायो आइजोफ्राथ' बिराद बुरजा फैदों आइजोफ्रानो गुबै शक्ति दिनै हारिया जौगानांगोन सोलोंथाइनिफ्राय लानानै रांखान्थि समाजखान्थि फारफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगानांगोन थांनाय समाव गोबां जाहोनाव खामानिफोरखौ मावाखैमोन आगोलनि दैदेनगिरिफ्रा मावनो नाजायाखैमोन सोरबा हयथ' बुजियाखैमोनबो दिनै मोजां थासारि फैनायाव जोङो थानसालि लुनायनिफ्राय लानानै गासैबो हाबाफारिफोरखौ गथि मावनो आखायाव लादों दा खैराबारियाव स्कुलनिफ्राय लानानै इउएन एकाडेमिनिफ्राय लानानै बाथौ थानसालिनिफ्राय लानानै गोबां जेंना दङ बे गासैबो जेंनाखौ मोनसे बोस्रांनांगोन आरो बिनि थाखाय सासे मोजां दैदेनगिरि जोंनो नांगोन आं बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव सम खामानि मावनानै फैनाय धरणी बर' बिथाङा माखासे लोगोफोरजों जोंनि हान्जायाव दिनै जइन जागोन आरो खैराबारि ब्लक कमिटिया बिथांनि जइन जानाय बिथांनि टीमा जइन जानायनि उनाव आरोबाव गोख्रों जागोन दा गोबां हारिनि मानसिफ्रा जगाजग खालामबाय थादों आरोबाव खैराबारियाव गोबां मानसिया जइन जाबावगोन दा बिनिखायनो फैगौ सेप्तेम्बर दानाव बिसायख'थिया जागोन दा रायजोफ्रा जाहाथे एबारावबो गोरोन्थि खालामा गोनो गोथो साना मालायनि बाथ्राफोरा बानसावनाय एबा नंखाय बाथ्राफोरा बुंनायाव बेवहाय जाहाथे रावबो गोरोन्थि सानालासिनो मोनसे गोथों लामाजों आवगायलांनो हायो बेखौनो खावलायनानै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों।